उदखारि बेरेखा सान एन्टि टेररिज्म डे 25 बोसोर बेयो दिनै सिलभार जुबिली जाफैनायनि बोसोर जाफैबाय। कोविड महामारी बा कर'नानि प्रट'कलखौ मानिनानै जोङो खोब थेलेबलेबै हाबाफारिखौ खुंदों आरो बेयाव गुबैयै जोहोलाव सोमब्ला बसुमतारिया जि थासारिनि थाखाय बिथाङा जिउ नागारनो गोनां जाबाय बा मुंख्लं जानो गोनां जाबाय आरो बेखायनो जोङो समाजाव उदखारिनि जि हाबाफारि बा जायखिजाया उदखारिनि जिखिनि हाबाफारिनि हेंथायै जों गसंथाबोदों आरो समाजखौ गोजोन आरो सान्थिनि समाज गणतान्त्रिक मोनसे समाज हिसाबै गायसननो थाखाय जोङो जेब्लाबो हाबा मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेखायनो जों सानो जे सोमावसारनाया माहारिनि थाखाय सोमावसारदों, हाथियार लानानै सोमावसारनाय, गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो मोनसे माहारिजों गुबुन माहारिनि गेजेराव बेयाव गोबां कमिउनेल राइट्सबो जालांबाय। दा बे गोलाव समनि सोमावसारनायाव सरकारखौ जोङो मानिहोनो हादों, सरकारखौ जोङो खोनासंहोनो हादों आरो बेजों हारिया लाबबो जादों, हारिया मुलाम्फा जादों आरो जोङो जोंनि अधिकार आरो जोंनि मोन्थाइखौ जों मोननो हादों। नाथाय गुबुन फारसेथिं जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय, एना एनि जालायनाय बे थासारिफोरा फैनायनि थाखाय जोङो हारि नाङैनो माखासे खहाबो जों जालांदों। दा बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनै गैया खालामनानै दिनै सान्थि जों गायसननो हाबाय, सुक्ति जोङो 2020-27 जानुवारियाव जोङो गोजोन गोरोबथा जों मोननो हाबाय आरो बिनि उनाव दिनै जोङो बर' हारियाव जि सान्थिनि मोनसे बानि जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि जि आदर्श आरो सानस्रि बेखौ जोङो गायसननो थाखाय जों हाबा मावदों। उदखारिनि ओंथिया मोनसेल' दिगजों नङा, दिनै समाजाव माखासे बेआइनि हाबाफारि जाबाय थादों। उन्दै उन्दै गथ'फोरखौ ट्राफिकिं खालामनाय, लांखारनाय, बिसोरखौ माने गाज्रि हाबायाव बाहायनाय, ड्राग्सनि दिनै आसामाव अभियान सालायबाय थादों। बे ड्राग्सनि अभियाननि गेजेरजों आसाम नाङै जेरैबायदि समाजखौ धंस' खालामनायनि मोनसे थासारिखौ जों नुदों, दिनै जोङो गासैखौबो नुबाय आरो बेयाव आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिखिनि इनिसिएटिभ लादों बे जोबोद बाख्नायथाव। गुबुन फारसेथिङै उन्दै उन्दै गथ'फोर बा आइजोफोरनि सायाव जि हिंसा, डमेस्टिक जि भायलेन्स, एबिउस खालामनाय, रेप आरो मार्डार खालामनाय, बेबो मोनसे हिंसा बा उदखारिनि मोनसे दिग होननानै जों सानो। दा बेखायनो समाजखौ बेबायदि हाबाफारिनिफ्राय गैया खालामनानै बा उदां खालामनानै बर' हारिखौ गोजोन मोनसे बड'लेण्ड बा गोजोननि बर' मोनसे ओनसोल हिसाबै गायसननो थाखाय जों जेब्लाबो हाबा मावगोन आरो आङो सानो जे दिनै NLFBआ फैफिनबाय, बिथांमोना गोबां बाथ्राफोरखौ लानानै दिनै दुखु मोनदोंमोन बा सुक्तिखौ थाब मावफुंजानो लुबैदोंमोन आरो दिनै बिथांमोना एबसुनि खावलायनाय, साहित्य सभानि खावलायनाय, आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार, बिटिआरनि चिफ बिथांमोननि खावलायनायखौ सनमान होनानै दिनै बिथांमोना फैबाय आरो उनाव जोङो बिथांमोना जिखिनि दाबि लाखिदों, जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ दिहुननांगौ, केसआ उइथड्रल जानांगौ, रिहेबिलिटेसन जानांगौ, बिथांमोननि सायाव जि सिगांनि अफिसारफोरनि जि टर्चार, बे टर्चारफोरखौ जोङो दिनै बिथांमोननिफ्राय मिथिनो हादों आरो बेखौ बिथांमोना जिखिनि लाखिदों बेखौ मावफुंनायनि थाखाय जोङो जेब्लाबो हेफाजाब होगोन। मैया मोनाबिलियाव जोंनिसिम खौरां सफैदों जे दादगिरिनि हाथिसाराव 42 जन सिक्किमाव जाय गथ' उन्दैफोरा ट्राफिकिं जादोंमोन, बिथांमोननि गार्जेनखौ चिफ मिनिस्टारा लोगो हमनो फैगोन। बिटिआर सरकार, भारत सरकारा उदखारिनि हेंथायै जिखिनि हाबा मावबोदों, दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि हाबा मावदों, जोङो समाजाव जायखिजाया उदखारि खामानिखौ जों गैया खालामनानै समाजखौ उदां खालामनो हागोन आरो गोजोननि सान्थिनि गायसननो हागोन। सोलोंथाइ, राव, थुनलाइ, हारिमु, रांखान्थि दिगाव जों समाजखौ, हारिखौ जों जौगाहोनो हागोन। जों बेखौनो मिजिंथियो आरो बिनि थाखाय जोङो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि आदर्श आरो नितिखौ लानानै जों हाबा मावगोन। गोजोन्थों।